प्रमोद बर'आ परिबर्तननि नामाव खालि बर्तनसो होबाय। दिनै प्रमोद बर'आ गिदों बिपिएफखौ थोर थोर गिनानै हारसिङै इलेक्सन गेलेनो साहसानो जाया। खामानि मावामालासिनो खेला आरो मेला खुंनानै बिथांमोना जाजोब्बाय। जोङो बिपिएफ राजखान्थि दोलो हिसाबै मोनफ्रोमबो समस्थियाव थांनानै आरो गामियाव थांनानै रायजो राजाजों सावरायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। रायजो राजा बिथांमोना बुंदों थांनाय बाराव प्रमोद बर'आ परिबर्तननि नामाव खालि बर्तनसो होबाय, जेबो जायासै होननानै। भेन्सार स्कुला सरकारि जायासै, कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनासै, ओनसोलाव जेबो जौगासारनाय जायासै होननानै रायजो राजा बिथांमोना बुंदों। आरो ओंखायनो जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंबाय थादों जोङो हारसिङैनो इलेक्सन गेलेगोन होननानै। दिनै प्रमोद बर'आ 5 बोसोराव जेबो खामानि मावैयाव रायजो राजाफ्रा गोबाङानो बिथांमोनखौ रागा जोंदों। भारत सरकार आरो आसाम सरकारा जि थाखा फैसा हरदोंमोन मा होनो लामा बानायनाय, स्कुल बानायनाय, कलेज बानायनाय, ओनसोलखौ जौगाहोनायाव, नाथाय बैफोर फैसाखौ बिथांमोनहा खामानि मावामालासिनो खेला आरो मेला खुंनानै बिथांमोना जाजोब्बाय। आरो दिनै अपोजिशननि लिडारफोरखौसो बिथांमोना बायनो नागिरो। दाखालि एमपि इलेक्सननि सिगां नुबाय गोबां जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ फैसाजोंसो बायनो नागिरदों। भारत सरकार आसाम सरकारा जौगासारनायनि नामाव खामानि डेभेलपमेन्टनि नामाव फैसा हरनायखौ बिथांमोनहा जाजोबनानै दङ। ओंखायनो जों रायजो राजाखौ रिक्वेस्ट खालामनो लुबैदों, मेलेमजिबि बिथांमोनखौ साननो खावलायदों जे बेबादि जुदि जौगासारनायनि खामानिनि फैसाफोरखौ मावामालासिनो अपोजिशन लिडारफोरखौसो बायोब्ला बे ओनसोला बोरै जौगानाय नांगौ। ओंखायनो जों बेखौ खावलायदों। दा ओंखायनो रायजो राजा बिथांमोना बुंदों जोंनो सान्थि नांगौ आरो जौगानाय नांगौ, ओंखायनो हाग्रामा महिलारि सारखौ सिबजाफिनगोन नांगौ होननानै रायजो राजाया दिनै खावलायदों। दिनै प्रमोद बर'आ गिदों बिपिएफखौ थोर थोर गिनानै हारसिङै इलेक्सन गेलेनो साहसानो जाया। जुदि प्रमोद बर'आ गावखौनो जुदि हेभि लिडार सानोब्ला बिथाङा हारसिङैनो इलेक्सन जुजिलाय। दिनै बिथांमोना हारसिङै इलेक्सन जुजिनो रावहाबो साहस गैया। मानगोनां हाग्रामा महिलारिखौ गियो, बिपिएफनि लिडारफोरखौ गियो। ओंखायनो दिनै सासेबो इउपिपिएलनि लिडारनि खुगायाव जों बिटिसिआव हारसिं इलेक्सन गेलेगोन होननानै बिथांमोनहा बुंनोनो साहसानो गैया। नाथाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंगासिनो दङ बिपिएफआ जों हारसिङैनो इलेक्सन गेलेगोन, मानोना जोंजों रायजो राजा दङ, जों सैथो लामाजों जों जुजिदों आरो जोंजों रायजो राजा थानायखाय जों गियाखै। ओंखायनो बिथांमोनहा गिदों जोंजों जुजिनो हानाय गोहोआ इउपिपिएलनाव गैया, मानोना बिथांमोनहा डेभेलपमेन्टनि नामाव जेबो डेभेलपमेन्ट मावाखै। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बे 15 बोसोराव 10टा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों। बड'लेण्डआव 2, गुवाहाटीआव 2, वेस्ट बेंगलाव 2, दिल्लीआव 2 आरो बेंगलर आरो चेन्नाइआव 10टा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों। आसामनि फार्स्ट टाइमनि थाखाय 6 सिडुल ओनसोलाव मा होनो आसामनि एसेम्ब्लिया जोंनि बिटिसिआव फैदों। बे बिटिसिनि सेक्रेटारियेटखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुनाय दिनै बाख्नायनो नांगोन। दिनै एसां मोजां मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा लुनायखाय आसामनि बाजेट एसेम्ब्लि सेसना दिनै जोंनि क'क्राझाराव फैनो हादों। दिनै क'क्राझार ओनसोलाव बेसेबांबो जौगासारनाय सान आरो अखाफोर आरो हाथरखिखौ बाद होनानै बिटिसिनि बेसेबांबो डेभेलपमेन्ट दङ, सब मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुजोबनाय। लासिंसिं बाथ्रा बि इउपिपिएलनि 7 जन 8 जन एमएलए दङ, बिथांमोना बे बाथ्राखौ जेबो बुङाखै। बे बिथांमोना लासिंसिं बाथ्रा सासे गोबां गुबुन जायगानिफ्राय फैनानै बिथांमोननि इस्युखौ बे बुंनो गोनां जादों। ओंखायनो आं सानो बे 7 जन एमएलएआ रिजेन होनो नांगौ। लासिंसिं बाथ्रा गावनि इस्युखौ गाव बुङामालासे मालायासो बुंनांगौब्ला। दा ओंखायनो आं बरायो जोंनि आसामनि एसेम्ब्लिया जोंनि क'क्राझार सोहोराव जाफैदों। गोबां गेदेमा बिथांमोना जोंनि क'क्राझार नोगोराव नायफैदों, बेरायफैदों। जों बिथांमोनखौ बरायो, वेलकाम खालामो। आरो बेखौ जों गोसोखांनो नांगोन बे सेक्रेटारियेटखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुनायसो। आरो दिनै बिथांनि लुनायाव दिनै आसामनि एसेम्ब्लिया जाफैदों, जों बेखौ बरायो।